बयखौबो गिबियावनो बरायबाय दिनै बे भिडिअनि गेजेरजों क्लास 10 नि मेथ्स चैप्टार 4 नि सोंनाय बिदां एबा एक्सारसाइज 4.3 नि नैबे 3 नम्बरनि सोंनायनि नैबे थार्ड क्वेश्चनखौ जों सल्व खालामगोन। सिगांनि भिडिअ नोंसोर नैबे नम्बर 1 आरो नम्बर 2 खौ सल्व खालामनानै होबाय। जुदि बेफोरखौ नुवाखैब्ला बे नैबे दा नायबाय थानाय भिडिअनि डिसक्रिपशननि गाहायाव लिंक मोनगोन, नोंसोरो बे लिंकआव थांनानै नायहैनो हागोन। नङाब्ला जुदि खनानि आइ बाटनाव लिंक नुदोंब्ला बे लिंकआव थुनानैबो नायनो हागोन। बिदिब्ला नायलांबाय थादो माब्रै सल्व खालामनांगौ। आरो जायफोरा बे नम्बर 1 आरो नम्बर 2 खौ नायबाय बिथांमोनाथ' बे दिनैनि भिडिअखौ गोरलैयै बुजिखागोन। दा जायफोर नायाखै बिथांमोनासो गोरलै बुजिनाय नङा। बिदिब्ला नम्बर 3 आव मा दङ नाय। स' जों बेखौ सल्व खालामनांगौ। जोंहा कुइसन्सआ बेमोन। जों बेनिफ्राय मा दिहुनगोन? x नि भेलु दिहुनगोन। स' x नि भेलु दिहुननो थाखाय मा खालाम? गिबियावनो बेखौ मा महराव लाबोग्रोनांगौ? नैबे महराव लाबोग्रोनांगौ। ax² प्लास bx प्लास c = 0 महराव लाबोग्रोनांगौ। बिनि उनावसो जों बेखौ मोनथाम मेथडजों सल्व खालामनो हागोन। बे मोनथाम मेथडआ मा आं दा बुंलांबाय थागोन। सिगां जों बेखौ बे स्टेन्डार्ड महराव लाबोग्रोनांगोन। अके, स' नायलां बोरै लाबोगोन स्टेन्डार्ड महराव। स्टेन्डार्ड महराव लाबोनो थाखाय बेखौ जों मा खालामगोन? बेवहाय जोंहा गाहायाव मा दङ बेखौ नोजोर हो। बावबो 3 दं, बावबो 3 दं, नङा होमबा? जों मा खालामगोन? एलसिएम लागोन। नङाब्ला मा खालाम? गासैजोंबो बेजोंबो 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 फारफ्रोमथिंनिजोंबो मा खालाम? 3 माल्टिप्लाइ खालामना हो, माने 3 सानजाबनानै हो। होमबा 3 माल्टिप्लाइ खालामबा मा जागोन? 2 × 3 2 × 3 गाहायाव 3 आरो मा जागोन बियो? 1 × 3/3x माइनास 1 × 3 बिथिंबो 0 × 3। जों माने 3 माल्टिप्लाइ खालामो, बेयावबो 3 दं, बावबो 3 दं। बे 3 खौ जों खोमोरनो थाखाय मोनफ्रोमजोंबो 3 माल्टिप्लाइ खालामबाय। होमबा नाय 3 जों 3 दानजागोन, 3 जों 3 दानजाबाय नै। होमबा मा थागोन नायलाय? 2x² थाबायना आरो मा थाखो? 1x माने x आनो 1 × 3 मा जायो? 3 0 × 3 0। स' जोंहा दायो बियो नैबे महराव फैबाय। x² प्लास bx प्लास c = 0। बेखौ जों ax² होननानै सानना लानो हागोन। बेखौ जोङो प्लास bx खौ जोङो मा होननानै सानना लागोन? b नि जायगायाव मा दं होनना सानना लानो हायो? -1 आरो हारसिं थानाया मा जायो? प्लास c जायोमोन। बेवहाय हारसिं थानाया सोर? -3 माने c नि भेलुआव मा जायगा दं? -3। अके, स' बेजों कम्पेयार खालाम। बेनिफ्राय x नि भेलु दिहुननांगौ। बोरै दिहुनगोन? बेखौ बेजों कम्पेयार खालामोबा जोंहा मोनसे फर्मुला दं नाय। बे मोनसे फर्मुलाखौ मा होनना बुङोमोन? फेक्टराइजेसन होनना बुङोमोन एबा सानजाबगिरि बिजिरनाय आदब। आरो मोनसेया दङ मामोन? आबुं बर्ग खालामनाय आदब। आरो मोनसेया मामोन? सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों जौगानाय मावसोलो बाहायनानै, माने इउजिं क्वाड्रेटिक इकुवेशन मेथड। अके, आं बेवहाय सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों हागोन हाया नायनि। सानजाबगिरि बिजिरनाय आदबखौ फेक्टराइजेसन होनना बुङो। फेक्टराइजेसनाव मा खालामो? नैबे c जों नैबे a जोंखौ माल्टिप्लाइ खालामनांगौ। माने नैबे c जों a जोंखौ माल्टिप्लाइ खालामनांगौ। माने हारसिं थानायजों x² थानायजों। होमबा मा जागोन? 3 × 2 बेसेबां जागोन? 3 × 2 बेसेबां जागोन? 6 जागोन। आरो दानिया बिनि उनाव मा खालामनांगौ? नेक्स्ट स्टेपआ x जों थाफानायखौ नायनांगौ। x जों थाफानाया मा दं? x जों जेबो गैया दासान। x जों मा दंफायो? 1 दंफायो। होमबा नों मा खालामनांगौ? ओरैबायदि मोननै नाम्बार नागिरनांगौ जाय नाम्बारखौ माइनास खालामोबा बा प्लास खालामोबा 1 खौ मोनगोन। नाथाय बै मोननै नाम्बारखौनो माल्टिप्लाइ खालामबा नैबे 6 मोनदोंना बेखौ मोनगोन। होमबा बेलाय सोर जागोन? 3 जोंनिफ्राय 2 खौ गारहरलाय नों मा मोनगोन? +1। 3 निफ्राय 2 खौ गारहरबा 1 मोनो। 3 × 2 बेसेबां मोनो? 6 मोनो। होमबा नोङो मा खालामनो हायो? बेनिफ्राय नों मा लिरनो हायो? नैबे x जों जे 1 दंफायो बेनि जायगायाव नों मा लिरनो हायो? 3 - 2x लिरनो हायो। बाथ्राखौ बुजिबाय? नोङो ब्रेकेट बोखारनानै बेखौ खालामफिनबा बेखौनो मोनफिनगोन नाय। 2x² 2x²। 3 निफ्राय 2 खौ माइनास खालामबा बेसेबां जायो? +1। 1 जों x जों मा? x। बुजिबाय? बेवहाय मा दं? एक्सुवेलि 1x। 1x दङ। जों बेखौ लिराबाबो जेबो नङा, लिरबाबो जेबो नङा। आं लिराखैमोन दहाय नै 1x दंखायो जोंहा बेवहाय। 1x नि जायगायाव जों मा लिरनो हायो? 3 - 2 लिरनो हायो। x आ बाहेरायाव दं, माने बे 1x आनो। बेखौ माबोरै खालामनांगौ? नैबे आं दानि खिन्थानाय बायदि। बेखौ फेक्टराइजेसन मेथड होनना बुङो। आं मोनथाम आदबजोंबो खालामना खिन्थागोन नोंसोरनो माबायदि खालामनांगौ नाय। सिगां बेखौ नायग्रो। होमबा बे मा जागोन? x जों 3 जों 3x, x जों 2 जों मा जागोन बेयो? 2x। बे -3 - 3 = 0 0। बे मा जागोन नाय? ब्रेकेटखौ बोखारना होबा 3x आ नैबे माइनासमोन, बे माइनासजों नैबे माइनासजों मा जासिगोन? +2x = 0। बयबो रोंखायो बेखौ। होमबा जोङो बेवहाय x मोननै दं, बेवहाय x मोनसे दं। x मोनसे कमन लाजायो बाहेराव। 2 3 कमन लाजाया, मानो होनबा 2 आ 3 खौ डिभाइड खालामनो हाया। आरो 2 आरो 3 आ मा नाम्बार? रोदा अनजिमा, जायखौ जोङो
प्राइम नाम्बार्स होनना बुङो। प्राइम नाम्बार्सनि गेजेराव जों कमन लाबा 1खौल' लानांगौ। बेवहाय रावखौबो कमन लानो हाया होननानै जों मिथिगौ। होमबा बेवहाय मा थागोन सिङाव 2x थाबावगोन। होमबासो xजों 2x स्कुवेर जागोन नोंहा। xआथ' बाहेरायाव फैखाबाय, बेवहाय मा थागोन 3। बाव मा सिन दं बेखौ खनसेबाव लिरना ला प्लास 2x आरो 3 नि गेजेराव जेबो कमन लाजाया। बाव x दं, बाव x गैया। बाव 2 दं, बाव 3। 2 आरो 3 नि गेजेराव जों कमन लानो हाया। होमबा जों 1 कमन लादो। 1 कमन लाबा सिङाव मा थागोन 2x खौनो लानांगोन। होमबासो नों 1 जों 2x मोनगोन ना। 1 जों मा लोगो खालामबा -3 मोनो। -3 1 × -3 -3 स' 2x - 3 2x - 3 कमन लादो। मानो होनबा 2x - 3 बावबो दं। होमबा सिङाव सोर थागोन x + 1 = 0। दानिया जों बेनिफ्राय मा लिरनो हायो देयरफर 2x - 3 = 0 बेजों खनसे 0 नङाब्ला x + 1 जों खनसे जों मा लिरनो हायो 0 लिरनो हायो। अके, होमबा मा जागोन बेथ' जेबोआनो गैया नै 3 खौ बैथिं बारोबा +3 जागोन बेयो। 1 खौ बैथिं बारोबा मा जागोन -1। x खौल' लाखिबा मा जागोन 3/2। बेयावथ' x नि भेलु मोनखाबाय। बे x नि मोननै भेलुआनो जोंहा दिहुननो गोनां एन्सार। देयरफर दिहुननो गोनां रोदाया मा मोनसेया -1 आरो मोनसेया 3/2। इंलिसाव लिरनांगोन रिक्वायर्ड रुट्स आर -1 and 3/2। बास बेनो। बेखौनो जों आरो गुबुन मेथडजों बानायनो हायो। माबायदि मेथडआ नाय आं खिन्थानि। फार्स्ट मेथड खिनिया एखेयानो जागोन। मा जाबाय गाहायाव मा दङ नाय एसे नाय। बेवहायबो 3 दं, बेवहायबो 3 दं। बे 3 खौ खोमोरग्रोगोन जों। माने जों बेखौ मा महराव लाबोगोन ax² + bx + c = 0 महराव लाबोगोन। अके, बे महराव लाबोनो थाखाय नों मा बे 3 गाहायनि 3 खौ बोखारथारनांगोन। बोखारनायनि मोनसे आइडिया मा बेजोंबो 3 माल्टिप्लाइ खालाम, बेजोंबो 3 बेजोंबो 3 बेजोंबो 3 बेजों 3 माल्टिप्लाइ खालामदोंबा गासिबो 3 माल्टिप्लाइ खालामनांगोन। होमबासो नोंहा खामानि जागोन। होमबा आं बेजोंबो 3 माल्टिप्लाइ खालामबाय नै। बेजोंबो 3 माल्टिप्लाइ खालामबाय, बेजोंबो 3 माल्टिप्लाइ खालामबाय, बेजोंबो 3 माल्टिप्लाइ खालामबाय। होमबा मा दानजागोन नोंहा 3 3 दानजागोन, 3 3 दानजागोन। होमबा मा थागोन 2x² थाबाय माइनास मा थाखो 1x थाबाय आरो इथिं -3 इथिं मा जागोन 0। नाय बियो दायो बे महराव ax² + ax² bx c महराव फैबाय नङा होमबा। बेखौ ax² सान, नैबेखौ bx सान, बेखौ मा सान c। बे महराव फैबाय। बे महराव फैनांगोन जोंहा। प्लास आरो माइनासजों खोथा गैया, जोंहा बे महराव फैनांगोन। अके, बाथ्राखौ गोसोआव लाखि। होमबा मा जागोन बेखौ नाम्बार 1 होना लादो। दानिया लिरदो नोङो बेवहाय a आ सोर, बेनिफ्राय b आ सोर जाना दं, ओमफ्राय c आ सोर जाना दं बेखौ लिरबानो जाबाय। नैबेजों रुजुनानै x² जों थाबानो a जायो। होमबा x² जों सोर दंफायो 2, ओंखायनो a आ 2 जागोन। x जों थाबानो b जायो। अके, होमबा b आ सोर जागोन नै x जों थाबा सोर दंफायो -1, ओंखायनो बेयाव मा जागोन -1। हारसिं थानाया c जायो। हारसिं थानाया c आ नै c आ सोर -3, माइनास थायोब्ला माइनासखौ होनांगौ। बेनिफ्राय मोनसे फर्मुला, बे फर्मुलायानो जाबाय जौगानि मावसुलु बाहायनानै। देयरफर बे फर्मुलाया ओरैमोन x = -b + -√b² - 4ac / 2a। नैबे फर्मुला जों बानायनो हायो। दहायनिजोंबो बानायनो हायो, बेजोंबो बानायनो हायो। होमबा नाय मा जागोन बेयो -b माने मा इनै माइनासआथ' माइनास, b माने -1। ब्रेकेटाव होबानो जाबाय माइनास दं, b नि भेलुआबो -1 नालाय, बाहेरायाव माइनास दंखायो नालाय। b² माने मा जागोन -1² b² बा मा जागोन -1² जाया होमबा। b आ जुदि -1 बा 4ac बिसोर गासिबो माल्टिप्लाइ जाना दं a जों c जों, 4a जों c जों। होमबा a आ सोर इनि .2 डट माने माल्टिप्लाइ दै, c माने इनि ब्रेकेटाव लिरबानो जाबाय -3। गाहायाव मा दङ 2a, a आ सोर इनि 2। होमबा मा जागोन माइनासजों माइनास +1 प्लास माइनासआ प्लास माइनास -1² माने प्लास, स्कुवेर थायोब्ला माइनासआ प्लास जायो। बिसोर मोनथामजों प्लास माल्टिप्लाइ जागोन, माइनासजों माइनास माल्टिप्लाइ जाबा प्लास जायो। 4 2 = 6, सरि 8 8 3 = बेसेबां जायो 12। होमबा गाहायाव बेसेबां जागोन 4, सरि 24 जागोन बेयो। 4 2 = 8 8 3 = 24। होमबा मा जागोन बे नायलाय गोजौनिया मा जागोन 1 + 24 मा जागोन 25। गाहायाव मा दङ 4। होमबा नोंसोर बयबो मिथिखायो √25 आ बेसे जायो।
रुट अभार 25 माने मा 5 स्क्वायरखौ जोङो 25 खौ जों 5 स्क्वायर लिरनो हायो स्क्वायरजों रुटजों दानजागोन मा थागोन 5 माने रुट अभार 25 माने 5 ओके रुट अभार 25 खौ जों मा लिरनो हायो 5 स्क्वायर लिरनो हायो स्क्वायरजों रुटजों दानजागोन होमबा दानजालायोबा मा जागोन जोंहा अनलि 5 ल' थानांगोन माने रुट अभार 25 माने 5 होमबा मा लिरनो हागोन 1 प्लास माइनास 5 मोनसेया गाहायाव दं 4 दानिया नों मा लिरदो देयरफर x नि भेलुआ मोननै जागोन मोनसे खनसे प्लास आरो खनसे मा माइनास खनसे प्लास ला खनसे माइनास ला होमबा मा जागोन बेयो 6/4 बे जागोन -4/4 बेजों बेखौ डिवाइड खालामनो हाया डाइरेक्ट 2 जों डिवाइड खालामबा बे 3 बे 2 जों डिवाइड खालामबा 2 माने एन्सारखौ जों बेसेबां मोनगोन 3/2 बेजों डिवाइड खालामबा बेसे मोनगोन जों -1 देयरफर x नि भेलुखौ मा मोनबाय मोननै मोनबाय मोनसेया 3/2 आरो मोनसेया मा -1 दहायनिजों एखे मोनहैयाखै दहायजों बे एखे मोनदोंमोन ना नै दहायनियाबो 3/2 आरो -1 मोनदोंमोन बे मेथडखौ फार्स्ट मेथडखौ सानजाबगिरि बिजिरनाय आदब फेक्टराइजेसन होनना बुङो बेनिफ्राय नैबे सेकेन्ड मेथडखौ मा होनना बुङो क्वाड्रेटिक इकुवेशन मेथड इउज खालामनानै बा जौगानाय मावसुलु बाहायनानै होनना बुङो बर'आव स' बास नोंसोर बबे मोनसे मेथडजों बानायो नोंसिनि गोसो नोंसोर बबे मोनसे मेथडखौ गोरलैसिन मोनदों बेखौ कमेन्ट खालाम अके स' उननि भिडिअ'आव जोङो नेक्स्ट नाम्बारखौ खालामगोन चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायबाय दिनै भिडिअ'आ बे समावनो थाथ'सिगोन गोजोन्थों